खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजो राजा नोंथांमोन आङो माखासे सम जाबायमोन गोबाव समसिममोन पलिटिक्सनि माखासे भिडिअखौ लाबोयैया दिनैनि नाथाय दिनावहाय आङो पलिटिक्सनि नंजोबा भिडिअआ पलिटिक्सनि जाजोबनाय नङा। नाथाय आंनि गोसोआवहाय मोनसे भिडिअखौ नायनानै सासे व्यक्तिनि मेगन नुयै मानसिनि मेथाइ खननायखौ नायनानै आङो गोसोआवहाय एसे गुलाय गुजाय सानखांनाय फैदों। नोंथांमोना नैबेखौहाय नुबाय जानांगौ। नोंथांमोना बेनि मेथाइ खननाय बेनि गान खननायखौहाय खोनादों जानांगौ आरो बे मानसिया मा पइन्टखौ लानानै सोरखौ लानानै सोरनि थाखाय गानखौ खनदों नोंथांमोना बेखौहाय मोनथिदों जानांगौ। नाथाय बे गान खननायनि थाखायनो आं दिनैहाय मोनसे भिडिअ हगारनो सानदों रायजोफोर। खनग्राया मेथाइ खनग्राया सासे मेगन नुयै खाना मानसि। जाम्बा होननानै आं बेखौ बुङा, नाथाय बियो खाना मानसि। दा जोंनि बर' हारिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारनि खर'आवहाय खानाय दङना गैया आरो बिथांनि महर मुस्रिया माबायदि बेखौबो बियो मिथिया। लोगोसे दानि सोलिबाय थानाय सरकार प्रमद बर' सारा माबायदि आरो बिनि देहाफ्रा मोदोमा माबायदि बेखौबो बियो नुवाखै। जानो हागौ बिथाङा मिथियानो। अब्ला माब्रै बियो दानि सरकार सालायनाय आरो सिगांनि सरकार सालायनायनि सोमोन्दै गानखौहाय खननो हाखो रायजोफोर? माब्रै बियो बे संसारावहाय मेगन नुयै मानसिया पलिटिक्सनि गान खननानैहाय सोरखौबा लाजि फोनांनाय सोरखौबा मोजां मोननाय खालामनानै होनो हाखो? नाथाय दायनिगिरिया गान खनग्राया नङा दे रायजोफोर। दायनिगिरिया जाय मानसिया बिखौहाय सुबुरुन होदों, जाया बिथोन होदों, जाया फोरोंदों, बिसोर बे खानानि दायनिगिरि जागोन। पापआ बे खानानियावहाय नांनाय नङा। पापआ जाया फोरोंग्रा बेनावसो नांगोन। निश्चय बे खानाखौहाय फोरोंग्रा सोरबा नङा सोरबा पलिटिक्सजों सोमोन्दो थाग्रा अपोजिशन पार्टीनि नङाब्लाबो रुलिं गभर्नमेन्टनि सोरबा नङा सोरबा व्यक्तिया बेयावहाय उब्लक दङ, बेखौहाय सापर्ट खालामदों। बेनिखायनो बे खानाया बे मेथाइखौहाय पलिटिक्सनि मेथाइजोंहाय रुजुनानैहाय गान खनदों। आरो नोंथांमोना गानखौ मोजाङै खोनासं। बे खानाया सोरनि थाखाय सोरखौ लानानै गान खनदों बेखौबो नोंथांमोना मोजाङै खोनासं। जोङो बे गानखौहाय खोनासङोब्ला अपोजिशन पार्टीनि माखासे आखाइ दं होननानैहाय जोङो साननो हायो। दा बे खानाया मा मिथिगौ? जुदि बियो संसारावहाय दंफां लाइफां मानसि दुमसि जिब जुनार दै बार गासैखौबो नुवाब्ला अब्ला बे खानाया माबोरै मिथिगौ? दा बेफोरबायदि खाना मानसिनोहाय बेबायदि पलिटिक्सनि भिडिअखौहाय साबजानाय साबजायै गानफोरखौहाय सायख'ना होनाया मोजां जायाखै। रायजो राजा नोंथांमोनासो मा सानदों? नाथाय आंनि गोसोनि साननाय मथेब्ला बियो मोजां जायाखै। फोरों, मोजांखौ फोरों, नाथाय सोरनिबा थाखाय दे गेरेन्टि पलिटिक्सनि गानखौहाय नोंथांमोना एक साइडजोंल' जानानैहाय फोरोंनायनि थाखाय बियो भुल जादों। जायया बेखौहाय फोरोंग्रा बियो फोरोंनो हागौमोन, मोजांखौनो फोरोंनो हागौमोन।
आरो जुदि पलिटिक्सनि बिनोहाय गान दामनो थाखाय मेथाइ खननो थाखाय फोरोंदोंब्ला फारनैथिंबो नायनानै नोजोर होनानै नोंथाङा फोरोंमोन। नाथाय बेयावहाय जोङो नुनो मोनदों वान साइड जानानैहाय बे मानसिया मेथाइ खनदों रायजोफोर। बे दोंसेल' नङा, आरोबाव दंबावो। सिगांबो नुदों आङो नायबोगासिनो दङ। माखासे समनि उनावहाय आं दिनैहाय गोसोआवहाय थानो हाथारैनि आंनि पि थांखि ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय बे खानानि सोमोन्दै जि गान खनगासिनो दङ बेखौहाय नुनानै आङो नोंथांमोनहाय गोसोनि साननायखौहाय बेखेवनानै होनाय जाबाय रायजोफोर। स' रायजो राजा नोंथांमोन, भिडिअ'आ बेसेखिनियानोमोन। सोरनिबा थाखाय जुदि गोरोन्थि जाबायब्ला आंखौहाय निमाहा होदो। आरो जुदि भिडिअ'खौहाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, जै बर'।